मानसिफ्रा थाखा फैसाखौल' अनगोन बेनि उनल' खाफागोन इसोरखौ बिसोरो सिनायनाय नङा समाजखौ बिसोरो सिनायनाय नङा नखरखौ बिसोरो सिनायनाय नङा जातिखौ बिसोरो सिनायनाय नङा बे समा सफैगौ आरो बे जाबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि आगोलनि मोनसे सिन आरो मा सिनजों गोबां सिन दिन्थिदों जोंनि बर' आरो मोनसे गुरुत्तपूर्ण मोनसे सिन दिनै गाबोनहाय मा जाबाय संसारा हिउमेन माने माबा मानसिखौ बाहायनायनि माबाफोर लासैनो खमायलांगासिनो दं गिदिर गिदिर अफिसफ्रावहाय मानसिखौ बाहायनायनि इमप्लय खालामनायनि माबाया खमायलांगासिनो दं माने गोबां जायगाफ्राव कम्पिउटाराइज जाजोब्बाय आरो दिनै जाबोगासिनो दं मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स होननाय जिनिसा जाबोगासिनो दं थारमाने आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स माने मा मूर्ति बानायखौनो माने मेसिनाखौ मानसि बादि बानायनानै बिनि दारैहाय दिनै खामानि मावगासिनो दं इन्डास्ट्रिफ्रावहाय दा बेफोरबायदि मानसि बादि रायलायो मानसि बादि खामानि होयो बे जोबनाय मुगायावहाय बे जिनिसाबो सफैगोन दे आरो बे मुर्तिया खोथा रायलायगोन होनना बुङो आरो बे मुर्तिया मा खालामगोन नोंसोर आंखौ खुलुमनांगौ होननानै बुङो बे मुर्तिया सारा पृथिबीखौ डमिनियन खालामगोन सासन खालामगोन होननानै बुङो सासे मानसिया बे लेटेस्ट माबाया आर्टिफिशियेल माबाया मालाय बे हिन्जावखौ बानायनाया बावबायखौ सासे हिन्जावखौ बानायदोंना बिनो रायलायो मायो दा सौदि आरबियानि सासे सिटिजेनशिप जाबाय बियो सोरबा गोसोआव दंना बियो गैया सासे आइजो बानायदों कम्पिउटारनि एखे मानसि बादि बे रायलायो नों मा सोङो बेखौ उत्तर होयो माबा नामोन बियो बावबाय आं हिन्जाव सासे मानसिया बेखौ सोंदों नाम खारिनानै आमोखि दा नोङो बे मानब जातिनि सोमोन्दै नों मा सानो अब्ला बियो बुंनो जाहैबाय मोनसे खोथा मानब जातिखौ आं डमिनेट खालामगोन मानब जातिखौ आं धंस खालामगोन होननानै बुंदों मा बे सेंग्रा मिनिदों खिन्थु कथ'थ' सत्य बेनि बे बुंनाया मिथिया खिन्थु बाइबेलाव मोनसे खोथा बुंदों प्रकाशित बाक्यनि 13नि 15 पद बेखौ अन्नानै फरायना होसाय नुजा हाजानाय 13-15 नुजाहोनाय 13-15 आर जुनारनि मुसखाया रायनो हाजासे आर जुनारनि मुसखाखौ खुलुमै मानिफोरखौ सिथाराजासे जुनारनि मुसखानो हां होनो थाखाय बिनो बोलो होजाबाय बे जुनारनि मुसुखा होनना मुसुखानो हां होबाय बिनो बोलो होबाय दा सासे गिदिर मोनसे साइन्टिस्टआ बुंदों नैबे एक्जाक्टलि दिनैहाय बे जागासिनो दं आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बेखौ दिनै मानसिया सृष्टि खालामनानै सानसे बेलासे बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआनो जोंनि समाजखौ मानसि जातिखौ धंस लाबोनो हागौ दा बेफोरो जाहैबाय मोनफा मोनफा जिसु फैनाय समनि मोनफा मोनफा मा होनो हांखोफोर जागोन आरो गांनैनि फिथर माबावहाय बुंदों गांनैनि फिथर 3:10 लानानै 13 पदसिमावहाय दा बेबायदि सम सफैगोननो जे पृथिबिया गासैबो खामलि जाजोबगोन होननानै बुंदों पितरा बुंदों आरो आं दहाय फुङावबो बुंदों जे पितरा बे जोबनाय बोथोरनि सोमोन्दै गासैबो धंस जानायनि सोमोन्दै जिसु ख्रिस्ट नैथि फैफिननायनि सोमोन्दै बिराद बियो कनसियास बियो जेब्लाबो साबधानमोन आरो बे खोथाखौ जेब्लाबो बियो प्रचार होयोमोन खोन्थायोमोन बिश्वासिफोरनो
आरो नैबेबो बियो बुंदों बे जोबनाय बोथोरावहाय बेबादि सम सफैगोननो जे बे संसारनि दंनाय माने खामग्लि जागोन माबोरै खामग्लिगोन एक समावहाय अरनि अखा हानानै नहानि समाव लटनि समावहाय ध्वंस जादों आरो बेबादियावहाय माबादि अरनि अखाबो हानो हागौ अरनि अखा माबादि दिनै निउक्लियार बम माबा जागासिनो दङ दिनै मिसाइल बानायगासिनो दं दिनै संसार मानिया पृथिबियाव दिनैहाय गैयालाबो 4,000नि बारा निउक्लियार माबा दं अस्त्रआ दं दिनैहाय बे 4,000टा निउक्लियार बमखौ जुदि दिनै होनांगौब्ला मिसाइलखौ जुदि दिनै गावनांगौब्ला अब्ला बे एखेबारे बे पृथिबिया हाथरखा जाजोबगोन खामग्लिगोन होननानै जोंनि भारतआवबो निउक्लियार दं चाइनायाव निउक्लियार दं पाकिस्तानाव दिनै निउक्लियार दं आमेरिकायाव दिनै निउक्लियार दं गथै पृथिबिनि गिदिर गिदिर हादरफ्रा दिनै निउक्लियार बमजोंहाय बिसोरो साखाफारा जानानै दं माब्ला समाव मा जागोन बयबो थैयारि बे निउक्लियार बमजोंहाय मिसाइलजोंहाय एटेक खालामनो थाखाय आक्रमण खालामनो थाखाय चाइनाबो हुमखि होगासिनो निउक्लियार बम होगोननो पाकिस्तानाबो दिनै निउक्लियार बम होनो थाखाय जोंनि इन्डियायावहाय निउक्लियार बम होनो थाखाय माबा खालामगासिनो दङ साबधान होगासिनो दं वार्निं होगासिनो दङ दा बे निउक्लियार बमफ्रा दिनै हादरखौ गोग्लैयोब्ला पृथिबिनि खावमा खावसेया ध्वंस जालांगोन जोंनि भारतनि खावमा खावसे देशआ ध्वंस जालांगोन अरनि अखाजोंहाय नस्थ जालांगोन खामग्लि जाजोबगोन दिनै आरो बिनि परिणामा बिराद गिदिर 1945-46 मायथाइयावहाय जेब्लानाखि सेकेन्ड वर्ल्ड वार जादों बुहुमनि नैथि गदायनै दावहा जादों बे समाव आमेरिका जापानावहाय बमा एटम बम खोख्लैदों मोननै जायगायाव एटम बम खोख्लैदों हिर'शिमा नागासाकियावहाय हाथफ्ला जाजोबदों बे माबाया नोगोरा ध्वंस जादों दाबो बिसोरो गोसोखाङो दाबो बिसोरो पालन खालामो आरो बिसोरहा मोनसे गिदिर चेलेन्ज फैदों जों अस्त्रजों मानसिखौहाय जों माबा खालामनो खिन्थु मा चेलेन्ज इक'नमिकनि दारैहाय आक्रमण खालामनाय रांखावरिनि बिथिङावहाय जौगानाय नैबे गिदिर चेलेन्जआ बिसोरहा फैदों दिनै बे निउक्लियार बे एटम बम होनायजों लोगोसे दासिमबो इफेक्टआ फैयो मानो बिसोरो सागरावहाय दासिमबो परीक्षा खालामै बिसोरो ना हमनांगौ जायो पयजना दाबो दं बेवहा एटम बमनि पयजना दं दाबो आरो बेनिफ्राय दासिम बे निउक्लियार बम निउक्लियार अस्त्र हाथफ्ला जाजोबो संसार दा पिटरा बुंदों खामलावजोबगोन ध्वंस जागोन ख्रिस्टियान अनलायग्राफोर बेफोर दिना फैनाय निश्चय सानसे फैगोन बेफोर दिना जोंनि थाखाय गोब्राब मोनसे सम सफैगोन आरो मोनसे सम बे मानसिफ्रा नासयजागोन ख्रिस्टियानफ्रा गोबां 2.5 बोसोरनि 3 बोसोरनि आगोल गोबां ख्रिस्टियानफ्रा थैबाय ओरै मिडिल इस्टआव आरब कान्ट्रियाव ओरैहाय इराकआव सिरियाव गोबां ख्रिस्टियानफ्रा थैबाय दे गोरलै गोरलैफ्रा गोदना हास'जादों लाइन गसंनानै सिथारदों गावथारदों बेबादि गोबां ख्रिस्टियानफ्रा ओरैहाय थांबाय बिदेशआव खारलांबाय बिसोरो जोंनि इन्डियायावबो फैदों माखासे इराकनि मानसिफोर सिरियानि मानसिफोर बेबादि रोखोमनि आरो दिनैहाय मा होनो ख्रिस्टियानफ्रा सानसेजों नासयजानाय नङा बिनि माने गैया सानसे निस्सय जोंनि फोथायनायनि थाखाय जोङो नासयजागोन कारन जोंनि बे फोथायनाया गरामि मोनसे फोथायनाय मानो गरामि जों सासेल' इसोरखौल' जों फोथायो जोंनि फोथायनाया बे गरामि जोङो सासेल' जिसुखौल' जों फोथायो जोंनि फोथायनाया बेनो गरामिया बेनो जोङो दोंसेल' लामाखौ जों मिथिगौ आरो बे लामा जाबाय जिसु ख्रिस्ट जिसुआ गावनो निजे बुंदों आंनो लामा आंनो नंगौ आंनो गोथाङा नंगौआ जिसु ख्रिस्ट'आल' गोथाङाबो जिसु ख्रिस्ट'आल' इसोरनाव थांनाय लामाबो जिसु ख्रिस्ट'आल' बेनिखायनो दिनै ख्रिस्टियाननि फोथायनाया गराम जोंनि बे मा होनो फोथायनायखौ लानानै दिनैहाय संसारा दिनैहाय खेमन मोनदों दिनै पृथिबिनि मानसिफ्रा गिखांदों एसेबां जों नासयजालाबो ख्रिस्टीय धोरोमा नस्थ जायाखै
मंडलिया ध्वंस जाना थाङासै दिनै इन्डियावहाय गोबां मानसिफोर दिनै ख्रिस्टियानाव फैगासिनो दं जिसुखौ नाजावगासिनो दं मंडलिफ्रा बृद्धि जागासिनो दङ FNPB बेयो जोंनि झारखन्डआवहाय जेराव जोंनि हेड अफिस दङ NLC-नि बेयाव दिनै झारखन्डआवहाय more than 400 कंग्रेगेशन गिर्जा न' बिसोरो स्थापन खालामबाय आरो सम जायोब्ला बिसोरो जोंनो गासैबो 400 मण्डलिखौ जोंनो गथायनांगौ बे मोनसे एग्रिमेन्ट जादों FNP-जोंहाय गोबां मण्डलि स्थापन खालामबाय पान्जाबाव जेरै आंनि बियादै सासे ओरै मावफार बर' फोथारनि आंनि बियादै जायो सोमोन्दैयावहाय सम सम बियो रायज्लायहरनो बिसोरनि टारगेट दं बे बोसोरावहाय 100 जन 1200 जन बा 1000 जन कनभार्ट खालामनांगौ प्रबनावहाय लाबोनांगौ बेनि टारगेटआ बारसे बानानै 1000खौ बारसे बानानै 1200खौ बारसे बानानै 2000 2500 गाहाम जायो समाव आदारैबादि ख्रिस्टियानाव फैगासिनो दं मानसिफ्रा जिसुखौ लुबैदों जिसुखौ मोननो हास्थायदों जिसुखौ दिनै सिनायदों बिसोरो जिसुआनो नंगौ गोथां इसोरनि फिसा हौवा बेनो जोंखौ एकमात्र बासायनो हागौ बेनावल' जोंहा गोजोननाया दं बेनावल' सोखाजानाया दं बेनावल' जोंनि जोबनो गैयै सैथोथा होननाय जिनिसा दङ जिसुआल' एकमात्र दा नैबेबादि फोथायनायखाय दिनै संसारा जोंनि सायावहाय बे बिश्वासिफोरनि सायाव गोख्रों मोनसे नोजोर बेलेग रोखोमनि मोनसे नोजोर आरो बे नोजोरखौ लानानै दिनैहाय ख्रिस्टियान मण्डलिनि सायाव मोनसे नासयनानै बहुद दिनै संसारा प्लान खालामगासिनो दं खालामगासिनो दं अब्ला मा जागोन बे जिसुखौ फोथायनायनि थाखायनो जिसुखौ नाजावनायनि थाखायनो जिसुनियावहाय जोङो जिउ खांनायनि थाखायनो सानसे बेलासे नोङो गोब्राब समायसावनो गोग्लैनो हागौ ख्रिस्टियानफ्रा गोग्लैनो हागौ बे समाबो फैगासिनो बे समाव फैगासिनो ख्रिस्टियानाव नायनाफोर बेनिखायनो लुकआ दहाय फरायनायाव बुंदों लुकआवहाय बेखौ एक्सकेप खालामनो थाखाय बेनिफ्राय बारग'नो थाखाय जाहाथे नोंनि जिउआव जों फैया बियो नोंजों खारनो नाङा नोंजों फोथारै आन्थारै थाखमा बायनाङा नोंजों बिपदआवहाय गोग्लैनाङा नोंनि जिउआव जे सैनाया जों फैया बेनिखायनो नोंसोरो बिनियावहाय नांथाबनानै था होननानै बिनो नांथाबनानै था प्रार्थना खालाम मानोना नोंनि बिनायनि थाखाय आंनि बिनायनि थाखाय सासे धोरोमारि बिनायनि थाखाय बे दिना गुसुं खालामजागोन होननानै बुंदों 10 बोसोर नासयजानांगौमोन बा 15 बोसोर नासयजानांगौमोन थेवबो नोंनि बिनायनि थाखाय नोंनि धार्मिकतानि थाखाय धोरोमनिया जिउ खांनायनि थाखाय 15 बोसोरनिफ्राय 10 बोसोराव फैगोन 10 बोसोरनिफ्राय 8 बोसोराव फैगोन 8 बोसोरनिफ्राय 5 बोसोराव फैगोन 5 बोसोरनिफ्राय 3 बोसोराव फैगोन नोंनि धोरोमनिया मानसि बिनायनि थाखाय दिनैहाय गोबां मानसिफ्रा दिनै सैनो गोनां जादों दिनै ख्रिस्टियान भाइफ्रा गिर्जायाव बुंफब जादों दिनैहाय सोर सासेया दिनै प्रार्थना खालामदों बिसोरनि थाखाय रायजोंला सासेया बेयाव थानाय धोरोमनियाफ्रा दिनै प्रार्थना खालामदों आंनि ख्रिस्टियान भाइ बनिफ्रा दिनै सैनांबाय पान्जाबाव सैनांदों पान्जाबाव इउपिआव सैनांदों दिनैहाय हायद्राबादाव कर्नाटकआव दिनै सैनांदों तामिलनाडुआव दिनै सैनांदों जायगा जायगा दिनै सैनांदों प्रार्थना खालामदों ना खालामाखै जोंलाय बिसोरनि थाखायला नोंथांनि प्रार्थनानि थाखाय बिसोरनि सैनांनाया गुसुं जागोन नोंथांनि प्रार्थनानि थाखाय बिसोरनि सैनांनाया एखेबारे गैया जागोन बेनिखायनो नोंथांनि प्रार्थनाया खुब दरखार धोरोमियाफोरनि बिनायनि थाखाय धोरोमियानि जिउ खांनायनि थाखाय मानो बे गोलाव समब्लाबो बेयो गुसुं खालामजागोन होननानै बुंदों दा नैबे डिसिसना नोंथांनि सायावसो इसोरा खिन्थु बेखौ हब होबाय दिनैहाय आसा होदों नोङो जुदि प्रार्थना खालामोब्ला आङो जुदि प्रार्थना खालामोब्ला इसोरा बेखौ गुसुं खालामनानै होगोन जों बयबो गोसो मोनसे जुदि जों प्रार्थनायाव नांथाबनानै थायोब्ला अब्ला इसोरा बेखौहाय बारग'होगोन बिसोरखौहाय जोंनि प्रार्थनानि थाखाय नोंथांनि धार्मिकतानि थाखाय
अब्ला जोंहा दिनै खृष्टियान हिसाबै बेसेबां जोंहा दिनै एक्टियार दङ नंगौना बे एक्टियार दं नोंनि प्रार्थनानि थाखाय सोरबा जब्राव थैहां मानसि जानाया बेयो बारग'नो हागोन नोंथांनि प्रार्थनानि थाखाय सोरबा बिपदाव गोग्लैहांहां दङ खैफोद जाहांहां दङ बिथाङा बारग'नो हागोन नोंथांनि प्रार्थनाया दरकार सोरबा इसोरखौ मिथियाखै बेनि थाखाय नोंथांनि प्रार्थनाया दरकार जोङो सम सम बोराय बुरै सानैजोंहाय टारगेट खालामनानै जों प्रार्थना खालामो सासे मानसिखौ जों टारगेट खालामनाया सानसेखालि जों माने इसोरनिफ्राय जों उत्तर मोनदों बे जाबाय आदिबासि मानसि बिनि थाखाय जों सब समय प्रार्थना खालामो बे न'खरनि थाखाय नन ख्रिस्टियान आंनाव मालाबा थाखा दाहार लांफैयो माफैयो बिनि थाखाय प्रार्थना खालामबाय थायो सानसेखालि जों ओरैबायदि मिथिबाय बियो ख्रिस्टान जानायसै बापटिसाव हांदों अबयसे बियो बापटिसाव ख्रिस्टान जाबाय जों बिराद खुसि मोनबाय आरो बेबायदिनो जों सम सम प्रार्थना खालामो गुबुननि थाखाय आरो मण्डलियाबो जों प्रार्थना खालामो बिदि टारगेट खालामनानै जों प्रार्थना खालामो बे उराव नन ख्रिस्टानफोरनि थाखाय दा गोबां उरावफ्रा ख्रिस्टानाव फैगासिनो दङ फैबायानो नै टारगेट खालामना जों प्रार्थना खालामनांगौ दे नोंथाङा प्रार्थना खालामोब्ला आं दहाय फुङावबो बुंदों सिटुएशना चेन्जआव फैयो मन'भाबआ चेन्जआव फैयो परिस्थितिया सोलायो बेनिखायनो नोंथांनि प्रार्थना बिराद दरकार आरो बे प्रार्थना खालामोब्ला जोंनि सैनांगौआबो सर्ट खालामजागोन गुसुं खालामजागोन गैया खालामगोन इसोरा नों बारग'नो हागोन प्रार्थनाया बारग'नायनि मोनसे उपाय इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन